दावराव देख्रेब सारा गावनि बिबानखौ लानानै गावनि पावारखौ लानानै दावराव देख्रेब सारा एक्सएनडिपिफोरनि सायाव मा बुंखो? खयजन माने एक्सएनडिपि नेताफ्रा आं सावरायदों आं माखासे एडभाइस होयो आरो थुलुंगा होयो बे गोदान पार्टिनि मावनो गोनां खामानि आरो माखासे सोलोंनांगौ पार्टिनि माखासे नेम निथि बेफोरखौ दावराव देख्रेब सारा जाहाथे ससियेल मिडियानि गेजेरजों माखासे एडभाइस हरो। जोंनि गेजेराव मोननै पार्टि दङ। खोनानो मोननाय मथे दावराव देख्रेब सारा गावनि बिबानखौ लानानै गावनि पावारखौ लानानै जों गोदान पार्टि फैयोब्ला जोंनि गेजेराव गुलाय गुजाय जागोन आरोखि। दावराव देख्रेब सारा एक्सएनडिपिफोरनि सायाव मा साननाय दं? बिपिएफ इउपिपिएलनि सायाव जोबोद बाख्नायदों। ससियेल मिडियाफ्राव आबसुनि सोमावसारनाय भलन्टियार आबसुनि सोमावसारनाय रायजो राजाफोरनि जानानै एक्स बेल्टिनि जानानै एक्स एनडिपिफोरनि जानानै जोबोद दुखु मोनो। बिटिसि बिटिआरनि एकर्डजों जाय खस्थ' खालायबोनाय जेबो बिथांमोननो जेबो होनो हायासै। ससियेल मिडियानि गेजेरजों जोबोद दुखु मोननाय फोरमायो। नाथाय गोदान राजनितिक हान्जानि सायाव दावराव देख्रेब सारा मा दुखु मोननाय दं? एबसु बेक खालामनाय इउपिपिएल एबसु बेक माने जातीय आफादनि माने गाइडेन्सआव जानाय इउपिपिएल ओमफ्राय फारसे जाहैबाय बिपिएफआ जाहैबाय बिराद संग्रामनि गेजेरजों फैनानै नोङो बिटिसि सुक्ति खालामनानै बिटिसिखौ सासन खालामबाय। भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय दावराव देख्रेब सारा एक्सएनडिपिफोरनि सायाव मा बुंखो? गोदानै राजखान्थि हान्जा जोनोम जानायनि सायाव दावराव देख्रेब सारा जेंनाखौ नुहुरदों। बिपिएफ इउपिपिएल थासेयाव मानो? आरो फिनै मोनथाम बर' हारिनि गेजेराव राजखान्थि हान्जा बे सोंनाय फिननाया दावराव देख्रेब सारनि सायाव सोंथि सिखारदों। नाथाय जोंनि खोनानो मोननाय मथे दावराव देख्रेब सारा गावनि बिबानखौ लानानै गावनि पावारखौ लानानै बै समाव बर' सेंग्रा सिख्लाखौ 100निफ्राय 150सो बर' सेंग्रा सिख्लाखौ साख्रियाव दैथायहरनो हादों। जोबोद बाख्नायथाव। दिनैनि समाव सोर एमएलए सोरबा एमसिएलए सोरबा एमपिआ बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ साख्रियाव 100निफ्राय 150सो साख्रियाव हरनो हादों सरकारि साख्रियाव। जों दिनैनि समाव रावबो लिडारखौ जों नागिरनानै नुनो मोननाय नङा। दावराव देख्रेब सारा बै समाव गावनि बिबानखौ लानानै गावनि पावारखौ लानानै बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ साख्रियाव 150सो साख्रियाव दैथायहरनो हादों। जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद बाख्नायथाव। नाथाय एक्सएनडिपिफोरनि जानानै एक्स बेल्टिफोरनि जानानै एक्स भलन्टियारफोरनि जानानै गेदेरमा रायजो राजाफोरनि जानानै दावराव देख्रेब सारा ससियेल मिडियाफ्राव जोबोद बाथ्रा बुङो। सोंलु दा जोङो दिनै ओरैनो जोंनि गेजेराव मोननै पार्टि दङ। बे मोनसे जाहैबाय इउपिपिएल एबसु बेक खालामनाय इउपिपिएल एबसु बेक माने जातीय आफादनि माने गाइडेन्सआव जानाय इउपिपिएल ओमफ्राय फारसे जाहैबाय बिपिएफआ जाहैबाय बिराद संग्रामनि गेजेरजों फैनानै नोङो बिटिसि सुक्ति खालामनानै बिटिसिखौ सासन खालामबाय माने जातीय सेन्टिमेन्टजों फैनाय बिसोरबो। दावराव देख्रेब सारनि सायाव जोंहा बुंनो हानाय अधिकार थाया। मानो थाया? सासे सिनियर बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों समान समान सोमावसारबोनाय एखे लोगो सोमावसारबोनाय सासे सिनियर बर'नि सोमावसारबोनाय सासे सिनियर बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों समान समान सोमावसारबोनाय गेदेरमाखौ जोंहा बुंनो हानाय अधिकार थाया। अब्लाबो दिनैनि समाव मोननै दोलोनि सायाव फंनैसो स्पष्ट दावराव देख्रेब सारा बुंदों। इउपिपिएलनि जानानै बुंदों, बिपिएफ पार्टिनि जानानै बुंदों। नाथाय सम सम बे मोननै पार्टिखौ जोबोद आसि थुनानै बुंबोदों। नाथाय मोनथाम पार्टि जायोबा मा जेंना जागोन बेखौ स्पष्ट गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव बुंदों। राजनिति हान्जा दाबानो समस्या समाधान जायो बे नङा आरो बे गोदान मोनसे प्रब्लेम जेनेबा फैनोबो हागौ गाज्रि प्रब्लेम ओंखायनो बेखौ दायाबा मोजां जागोन। आरो लोगोसे दिनैनि समाव आं बुंगोन दावराव देख्रेब सारा बिपिएफ पार्टिनि जाय एक्स बेल्टिफ्रा गेदेरमा रायजो राजाफ्रा गुबुन गुबुन जनजातिफ्रा बे बिपिएफ पार्टिखौ जोबोद बयबो हेफाजाब मदद होनानै 17 बोसोर गोहो खुंथायाव थानाय बे पार्टिनि सायाव जाय बर' हारिनि थाखाय एक्स बेल्टिफ्रा सोमावसारबोदों आरो सोमावसारनायनि गेजेरजों बिटिसि एकर्ड खालायदों। बिनि उनाव बिपिएफ पार्टिखौ दादों जाय गेदेरमाफ्रा बिथांमोननि सायाव दावराव देख्रेब सारा स्पष्ट फोरमायदों बुंदों। जोंहा बुंनांगौ जेबो गैया। आरो इउपिपिएलनि
अबे बेकग्राउन्डजों इउपिपिएलआ जोनोम मोननाय बिनि सायाव स्पष्ट फोरमायदों। जोंहा बिनि सायाव बुंनाय आरो फोरमायनायाव जोंहा बुंनांगौ जेबो थाया। नाथाय मोनथाम पार्टिनि जेंनाखौ नुहुरदों आरो गिखांदों। नाथाय XNDP-फोरनि दावराव देख्रेब सारा नुहुराखै नामा? जेंनाफोरखौ नुहुराखै नामा? सोरनिबा पावाराव जाय गबिन्द फेरेंगा सावरायग्रा गावनि लोगोफोरनि खामानि मावनो गोसो दंबाबो, रायजो राजाफोरनि खामानि मावनो गोसो दंबाबो, सोरनिबा आन्दाराव थानानै खामानि मावनो हायैखौ जों नुहुरदों। आरो जोंनि खोनानो मोननाय मथे जायफोर XNDP-नि बेकग्राउन्डआव जायफोर गोहो खुंथायाव दं, बिथांमोननि माखासे आगदा आखि जोंनि सुलुंनिफ्राय जों मोनथिनो मोननाय मथे बिथांमोनाबो बे गोदान राजनितिक हान्जायाव गावनि न'खराव फैफिनगोन होननानै जों खोनानो मोनो। नाथाय जेंनाखौ दावराव देख्रेब सारा जेंनाखौ BPF इउपिपिएलनि मोननै हान्जानि बिथांमोननि मावबोनाय खामानिखौ नुदों आरो बाख्नायथाव। नाथाय XNDP-फोरनि माखासे मावनो गोनां खामानि आरो गेदेरमा रायजो राजाफोरनो खोथा होबोनाय बेबायदि माखासे खामानि मावनो हायै पार्टिया मावनो हायालासिनो थायाखै। इउपिपिएल पार्टिनि माखासे थांखिया मावनो हायालासिनो थायाखै आरो BPF पार्टिनि थांखिया बर' रायजो राजाफोरनि मावनो हायै थायाखै। नाथाय लिडारफोरनि माखासे गोसो गैयै आरो लिडारफोरनि माखासे गिनाय खामानि मावनायासो BPF पार्टिनि जेननाय, इउपिपिएल पार्टिनि जेननाय आरो जायफोर गोहो खुंथायाव दं बिथांमोननि जेननायखौ जों नुबाय थादों। जाय पार्टिनि थांखि आरो बिथांखिया खामानि मावालासिनो थायाखै। नाथाय जायफोर बिबानाव दं बिथांमोना माखासे मावनो समायखिरा लानाय, रायजो राजाफोरनो खोथा होनाय बेबायदि खामानि मावनो हायैखौसो नुफुंदों। बिनि थाखायनो दिनै XNDP-फोरनि गोदान राजनितिक हान्जा जोनोम जानायनि सायाव दावराव देख्रेब सारखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनैनि समाव आरो मावबोबाय थानाय आरो ससियेल मिडियायाव खोब माखासे रायजो राजाफोरनि आरो बिएलटिनि सोमावसारनाय, आबसुनि सोमावसारनाय, भलन्टियार आबसुनि सोमावसारनाय, XNDP-फोरनि सोमावसारनायखौ लानानै दावराव देख्रेब सारा जोबोद दुखु मोनो। जायफोर खस्थ' मोननानै दिनै जेबो BTC, BTR बे एकर्डनि गेजेरजों जायफोर खस्थ' खालायग्रा सोमावसारबोनाय बिथांमोननो जेबो होनो हायासै होननानै दावराव देख्रेब सारा जोबोद दुखु मोनो। बेबायदि सासे गेदेमाखौ जोंहा बुंनो हानाय अधिकार थाया। अब्लाबो दावराव देख्रेब सारखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बे गोदान राजनितिक हान्जाखौ माखासे खामानि मावनो बा माखासे रायजो राजाफोरजों गोरोबनानै खामानि मावलांनो हानाय बायदि जाहाथे माखासे एडभाइस होयो आरो थुलुंगा होयो। बे गोदान पार्टिनि मावनो गोनां खामानि आरो माखासे सोलोंनांगौ पार्टिनि माखासे नेम निथि बेफोरखौ दावराव देख्रेब सारा जाहाथे ससियेल मिडियानि गेजेरजों माखासे एडभाइस हरो बेखौसो आङो दावराव देख्रेब सारनिसिम आसा खालामो। XNDP-फोरनि गोदान बे राजनितिक हान्जाखौ दैदेनलांनो थाखाय बे गोदान राजनितिक हान्जा जोनोम जानायनि सायाव बिथांमोननि सायाव जायफोर बिबान लागोन बिथांमोननि सायाव दावराव देख्रेब सारा जाहाथे ससियेल मिडियानि गेजेरजों जाहाथे एडभाइस हरो आरो माखासे खामानि मावनो थाखाय थुलुंगा माखासे ससियेल मिडियानि गेजेरजों फोरोंहरो बेखौसो आङो खावलायहरो।